25 नि थाखायथ' जोङो गासिबो रेडि जानांगोन। पार्टी हिसाबैथ' रेडियानो दङ आरो मोजां देरायाखैब्लाबो रिजाल्टआ बिराद मोजां। माने दुरबल बा नार्भास जानांगौनि रिजाल्ट नङा, बेखौ बयबो मिथिगौ। दा थांबाय, आंबो बिपि पार्टीनि सदस्य नङाब्लाबो, मेम्बार नङाब्लाबो गोबां नाजाबाय बिटिसिनि सार्थआवनो। बुंनांगौ गोबां खोथा दङ, मानि थाखाय नाजादों। बयबो बिटिसिखौ बासायनो थाखायनो नाजादों। दा जोङो बे इलेक्सनाव नुनो मोनदों हाग्रामा महिलि सार बिथाङा दैदेननाय बिपिएफ दलखौ ओरैबायदि मोनसे मोजां अनसायनाय आरो खाथिर आरो मोजां मोननायखौ जों नुनो मोनदों। न' डाउट बिपिएफ पार्टी हिसाबै थाइसेबो फैसा अनुदान फान्डिं बा मोनसे डिस्ट्रिबिउसन होनो हायाखै, नङा होमबा? 4 बोसोर जानोसै नै जेबो अनुदानबो होनो हायाखै, रायजोखौ जेबो सहायबो खालामनो हायाखै बे इलेक्सननि मेटाराव। अब्लाबो जे दिनै बिटिसिनि रायजोआ हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिपिएफ दलखौ 4,32,000निबो बारा रायजोफोरा दिनै हाग्रामा महिलारिखौ अनसायदों। बे बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट। दे बेखौनो मिथिगौ जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथांनि राजनिति हान्जाखौ रायजो राजाया दिनै अनसायदों, नङा होमबा? अनसायनायखौ नुदों। बिनि फोरमाना बेनो। दा बे भटआ 4,32,000 भटआ आरो बारायलांनो बारा गोबाव सम नाङा, नङा होमबा? जोंथ' गुबुना सानदोंमोन जों बेसेबां मोनगोन ना मोना, नाथाय दिनै साननायनि बाहेराव जे 50,000 भटआव बा 51, 52 बिदि माबायाव 51आव जेनदों ना, 51 भटआव जेनदों। नाथाय बे भटखौबो जों मोननो आरो बारा गोबाव सम नङा। थाइसेबो फैसा होआलासेनो, रायजोनो जेबो अनुदान होआलासेनो, रायजोनो जेबो मोनसे हहारि होनो हाबोआलासेनो जेबो बेसेबां भटखौ मोनदों। खुनु फैसानि लेनदेन, थाखा फैसानि लेनदेन जायाखै। बिपिएफनि दैदेनगिरि मेम्बारफोरानो होन, सोरबा सेक्रेटारि प्रेसिडेन्टआनो होन, सोरबा सदस्यआनो होन, रावबो दिनै थाखा फैसाजों जेबो गेलेनो मोनाखै। बिथांमोना खस्थ' खालामदों, रायजोनि जेराव थांदों खोथा बुंदों। नो डाउट दिनै आंबो एसे एनैखौ खस्थ' खालामबाय, गोबांखौ हायाब्लाबो। सानसेयाव 10टा मिटिं खालामदों, 12टा मिटिं खालामदों। नाथाय बे जोंनि थाखाय खमसो। एबाराव बिनिख्रुइ बांसिन 10टा मिटिं खालामदोंब्ला जोङो नेक्स्टआव 20टा मिटिं खालामनांगोन सानसेयाव, अब्लासो आरोबाव मोजां फिथाइखौ थायगोन होननानै आं सानदों। नो डाउट गोजोननाय मोनदों। जयन्त सार बिथांखौ जों धन्यबाद होदों। बिथाङा देरहालांबाय गोबां सापर्ट मोननानै जिमानब्लाबो। दा 10 बोसोर जोङो बे क'क्राझार लकसभाखौ जों खोमाना लानो गोनां जादोंमोन। जोङो बेखौ मोनफिनबाय। जेखि जाया जोंनि बिदा फंबायानो सोरबा सासेया थांबाय, बेखौ जों बाख्नायगोन। बिनि सिगाङाव जोङो बेखौ गोसोखांनांगोन दावराव देख्रेब सार बिथां आरो जनकलाल सार बिथांमोननि ग्रुपखौ। बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों दिनै सोरबाया गोबां ब्लेकमेलिं खालामनानै जोंनि बिटिसिखौ दखल खालामदोंमोनब्लाबो, नङा होमबा? दिनै बिथांमोननि नाजानायजों दखल खालामनो हानायाबो दिनै जेननो गोनां जादों। बिसोर जेननायखायनो दिनै जाया देरहालांदों, बिथांमोनखौ गोसोखांनांगोन, नङा होमबा? गोसोखांनांगोन। दा मोजां खामानिखौ मावहैगोन, बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंगोन होननानै जों सानदों। इलेक्सनाव गोबां बुंबाय, रायबाय, जों खारिज्लायबाय। जेबो नङा, बेफोर थायो। गाज्रि मोननाय, दुखु मोननाय गासैबो निमाहा होलायजोबनांगौ। दा सरकार दाबाय, एनडिएजों थाफानानै जयन्त सार बिथाङाबो बिटिआर एकर्डआव थानाय दफाफोरखौ मावफुंनायनि निस्सय बिथाङा हेफाजाब खालामगोन आरो खालामनो होननानै थांदों। नाथाय साक्सेस जानाय जायैया उनावनि खोथा। बेखौनो खिन्थु साक्सेस जानायखौ जों लुबैदों। नंगौ, जोंहा बिसास दङ जयन्त बसुमतारी सार बिथांनि सायाव। बिथाङा निस्सय रायजोनि थाखाय खामानि मावगोन, गावनि बिदा फंबाय, गावनि न'खरनि थाखाय, बिटिसि रायजोनि थाखाय खामानि मावगोनखौ जों फोथायदों। दा नैथो आं बेखौ बुंनो नागिरदों, उदालगुरि आरो दरं समस्तिनि केन्डिडेट मानगोनां दिलीप सयकिया सार बिथांखौ जोंनि बर'नि माहारियारि आफादनि हेफाजाबजोंनो गोबां हाजार हाजार लाख भट लाना बिथाङा देरहालांबाय, नङा होमबा? दा उदालगुरिनि बा तामुलपुरनि रायजो बिथांमोना, रायजो राजाया, बर' रायजो राजाया बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंगोन होननानै प्रतिश्रुति होनायनि थाखाय
दिलीप शइकिया बिथांनो दिनै भट होदों। बिथाङा जोंनि थैनि सोमोन्दो जेबो गैया। बिथाङा आनखि जोंनि बिटिआरनि बिटिसिनि सासे नोगोरारिबो नङा। अब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु खावलायबाय बिटिआर एकर्डखौ बिथाङासो मावफुंनो थाखाय दिल्लीयाव थांगोन। बिथांखौ जों हुजुग होनांगौ। रायजोआ हुजुग होबाय, भटबो मोनबाय। दा बिटिआर एकर्डनि दफाखौ बिथाङा दिल्लीयाव थांनानै बेसेबां मोगथां महराव जाफुंहोनो हागोन बे फैबाय थानाय समा दिन्थिगोन, नङा होमबा? दिनैबो आङो मानगोनां दिपेन बर' बिथां आंनि माबिदों बिथांनि बुंनायनि सायावनो आं बिथांनि नामखौनो लानाय जाबाय। एबसुनि आफादगिरि बिथाङाबो बुंदों दिनै 6 दाननि सिगां जुदि बिटिआर एकर्डनि दफाया मोनसेबो जाफुङाब्ला जों जिरायनानै थाया होनना बिथाङा बुंदों। बेथ' मोजां खोथा। जोङो बेखौनो लुबैदों जे बिटिआर एकर्डनि दफाया माब्ला जाफुंगोन। दिनै मोनसेबो दफाया रायजोनि गोसोखौ दिनै गोजोन होनो हायाखैब्ला मानगोनां दिलीप शइकिया सार बिथाङा दुलाराय बर' माहारिनि थाखाय बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनायाव बेसेबां गोजौ आगान सुरनो हागोन आरो बेसेबां गोजान बेखौ जों सानदों। आंथ' सानदों उदालगुरि हिसाबै आंहा मोनसे रिकुवेस्ट दं। आंनि नङा, बे रायजोनि रिकुवेस्ट दं। जोंहा नै NIT नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि NIT जायखौ बुं उदालगुरियाव जानो गोनां, बेफोरखौ साक्सेस निस्सय खालामगोन दिलीप शइकिया, जोंहा फोथायनाय दं। इन्स्टिटिउट अफ चाइल्डहुड मेनेजमेन्ट टंला निस्सय जाफुंहोगोन बियो दिलीप शइकिया सार बिथाङा, आं बेखौ फोथायदों। इन्दिरा गान्धी नेशनेल इउनिभारसिटि भैरबकुन्डु निस्सय दिलीप शइकिया सारा बर' रायजो राजाया लुबैनाय बायदि बिटिसिनि रायजोआ लुबैनाय बायदि जाफुंहोगोन आं आसा खालामदों। अर्गेनिक इउनिभारसिटि रौतायाव निस्सय बेफोरखौ लानानै दिल्लीयाव बुंगोन, पुरा फोथायनाय दं। खेराइसालि सेन्टार भेरगाव बेफोरबो निस्सय जाफुंथों। नेशनेल स्पर्ट इउनिभारसिटि बेफोरबो जाफुंथों। आरो निउ हाइवे मासबाद टहलंगि बेफोरबो जाफुंथों। जोंनि लकेल टंला फ्लाइअभार एट टंला रेलवे क्रसिं बेफोर सम्पुर्ण दिलीप शइकिया सारनि नाजानायनि गेजेरजों जाफुंथों होननानै आं सानदों। मानो गिदिर फोथायनाय दङ। बेल' नङा, बिटिआरनि जेसेबां दफा दङ बिथांनो मावफुंनो थाखाय दायित्व जिहेतु जोंनि रायजो राजाया होबाय, दुलाराय बर' फरायसा आफादा जाबसिननानै होबाय। बेखौ फैबाय थानाय 6 मान्थनि गेजेराव दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारा बुंनाय बायदि बिथाङा जाफुङाबा, गासैबो जाफुङाबा होन्दोंथ', बेफोरबो गेजेराव गोग्लैजोब्बाय। बेफोरो जुदि जाफुङाब्ला बिनि फिथाइया खिन्थु फैबाय थानाय समाव बहुद गिथावना जागोन होनना आं सानदों रायजो राजानि नोजोराव, नङा होमबा? रायजो राजानि नोजोराव बिनिखायनो खावलायदों जे फैबाय थानाय समाव रायजो राजाया हजाग जाथों। खनसे नङा, खननै नङा, खनथाम नङा, दिनै जोंखौ थगायबोबाय थाबाय। स्कुलफोरखौ दिनै बर' स्कुलफोरखौ बाहेरायाव दानजोबनानै होदों। एसेबांथा स्कुल दाननानै होबाय। कलेजफोरखौ जों मावथ'नो हाया होननानै बुंबाय। स्कुलफोरखौ दिनै प्रभिन्सियेल खालामना होआखै। NDBनि प्रब्लेमाथ' दङआनो, खैबार बेसेबां बुंबावनो। दा बेफोर गासैखौबो मावफुंगोन होननानै सानदों। फैबाय थानाय इलेक्सनाव जों रेडि जानोसै। बाय इलेक्सना जासिगोन होननाय खोनादों। नभेम्बर, डिसेम्बर बा अक्ट'बराव जानो हागौ। फैगोन समफोरनिफ्रायनो जों आरो बिनि थाखाय जुजिलायगोन। जेना बिराद मोजां मोनदों जे एसेबां भट लानानै दिनैब्लाबो जेनदोंब्लाबो भटनि पेटार्नखौ नायनानै जों खुसि मोनदों। फैबाय थानाय समाव बिनिख्रुइ बांसिन आरो खामानि मावनो थाखाय आं गावनो ओंखारबोगोन होननानै सानदों। आरो बे बिटिसि रायजोनि मोजांनि थाखाय जागोन। रावखौबो जों बुङा, नाथाय आं खुनु दिन बिटिआर एकर्डनि एगेन्स्टआव बुङाखै। जाफुंनांगौ, जोंनि मानसिया बिटिसिनि मानसिया खामानि मोननांगौ, बिटिसिनि रायजो राजायानो साकरि मोननांगौ, बाहेरनि मानसिया मोननाङा, बाहेरनि मानसि लाबोनाङा, आं बेखौसो बुंदों। आं खुनु दिन रावखौबो एगेन्स्टै बुङाखै। आं बेखौनो बुंबाय, इलेक्सन जोबनायनि उनाव, रिजाल्टनि उनाव फार्स्ट टाइम नोंथांमोनजों दिनै बेबायदि फंनैसो खोथा रायज्लायनो मोनबाय। साबायखर बावदों आं नोंथांमोन।